खुलुमबाय लोगोफोर। एक्चुअली जों मैया दाखालि साननैसोनि गेजेरावहाय एम बाथा ना बिथांखौ आसाम पुलिसा हमनानै दा दिनै जेलाव दङ होननानै जों खोनानो मोन्दों। बिनिनो बारैनो जों दिनै कয়েकथा बाथ्राखौ NLFB नि माखासे दैदेनगिरि बिथांमोननाव आं कल रेकर्ड खालामनानै सोंहरदोंमोन जे एम बाथाखौ दिनैनि दिनाव मानो आसाम पुलिसा हमफिनखो आरो मानो जियालाव दोनहरफिनखो, बिनि बारैनो माखासे खोथा जों सोंहरनानै लादोंमोन। थ' बेखौनो दान्दिसे नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों। थ' दे बिदिब्ला जों दान्दिसे बाथानि जिखिनि बिथांखौ जि जेलाव सोफिनाय आरो मानो थाखाय हमनाय बिनि बारै जों मोनथिनानै लानि। NLFB आफादनि बिथां बाथा होननानै बुङो। दा बेखौ दिनैहाय आसाम पुलिसा हमनानै खोनानो मोनदों जियालावबो सोहैबाय होननानै। बावहाय नोंथांमोननिफ्राय सासे नोङो आफादनि दैदेनगिरि हिसाबै मा खेंफोरथि होनो सानो? बेनो आं बेखौनो दायो रोखायै फोरमायबावनो सानो रायजो राजाफोरनि सिगाङाव। दा नैबे दाख्लै थांनाय साननैसोनि सिगां आगोलाव काजलगावआव क'क्राझारनि नङा काजलगावआव लोगो मोनलायदों। फार्स्ट टाइम काजलगावआव लोगो मोनलायदोंमोन क'क्राझारनि असि आरो पुलिस अफिसार लाटुब दास होननाय मोना काजलगावआव जोंनि एम बाथा बिथांजों लोगो हमलायनानै क'क्राझारनि सरायखिला 7 APBN headquarter police guest हाउसाव लानानै थांदों। एसपि जों सावरायनो होननानै, क'क्राझारनि एसपि जों सावरायनो होननानै लानानै थांदों। बे समाव सरायखिला 7 APBN headquarter police guest हाउसाव क'क्राझारनि एसपि आबो लोगो हमफैदों। लोगो हमफैनानै बिथाङा रिकुवेस्ट खालामदों बा खावलायदों, नोंथाङा बिजेपियाव जयेन जानांगौ बा जयेन जायोब्ला मोजां जायो, बे खोथाखौ खावलायदों जाहैबाय। अब्लानिया बे समाव बिथाङा बुंदों आंनि गासैबो न'नि बाय बाहागि आरो आंनि बिमाय असे राजिब बांगालानो बिजेपिनिखा, आंलाय मानो बिजेपियाव हाबलायनांगौ, बे खोथाखौ बुंदों जाहैबाय बिथाङा। उनाव बिदिनो नोंथाङाथ' BPF नि मानसि होनना बुंदोंमोननो। दा बेवहाय आंनाव आं BPF नि होननानै मा लिरनाय दं? नंगौ। दिनै आं गोबां दैदेनगिरिफोरजोंनो लोगो हमो सावरायो। नंगौ। खिन्थु आं बेबायदि BPF नि नङा। आरो आं सासे संगदनाव थां जाहैबाय। औ दसे थानानै उनाव उदालगुरिनि एसपि आ नोंखौ रायलायनो लेंहरदों होननानै बुंदों जाहैबाय। नोंखौ सानैसो मानसिया उदालगुरिनिफ्राय लांनो फैगासिनो दं, पुलिस बिफाननि राजिब गहाय ओमफ्राय सासे DSP बिथांमोना नोंखौ लांनो फैगोन उदालगुरि एसपि जों सावरायनो लोगो हमनो होननानै क'क्राझारनि एसपि आ बुंदों जाहैबाय। बिनि उनाव बिसोर बेयाव सरायखिलायाव सावरायखांनायनि उनाव उदालगुरिनि सासे राजिब गहाय होननाय DSP बिथांमोना बिसोरखौ जोंनि एम बाथा बिथांमोनखौ हरनि 3थायाव खालायगावआव लाना फैबाय। आरो खालायगावआव लाना फैनानै बिथांमोना बै नेक्स्ट दिनाखालि 10:30सो समाव माजबादनि पुलिस स्टेसन थानायाव बिथांमोना नैबे दाख्लैबावै गोदानै ओंखारनाय BLA औ बिनि सासे मावथि बा सोद्रोमा दावहारु सिखाव होननायखौ जेलनिफ्राय बरननानै रिमान्डआव लाना थांनानै बै माजबाद थानायाव जोंनि एम बाथा आर्मि चिफ बिथांखौ लोगो हमलाय होनानै बेवहाय मोनसे स्टेटमेन्ट लादों जाहैबाय। दा बे स्टेटमेन्टआ बेनो, दाख्लैबावै जि BLA आफाद ओंखारदों बेयाव नोंथां एम बाथा बिथाङाबो लोब्बा दं होननानै बै दावहारु सिखावा रोखायै बुंना होदों जाहैबाय। दा उनाव बिसोर बेयाव गुबदा गुबदि नांलायबायनो, आंथ' नोंखौ सिनाया, नों सोर, आंखौ मानो बिदि बुंलाबायखो होननानै जोंना बे एम बाथा बिथाङा बेयाव थरख' बिथरख' जालायबाय। माने बे समाव पुलिसा र' र' होननानै बादा खालामनानै दसेनि उनाव उदालगुरि कर्टआव लाना फैबाय। उदालगुरि कर्टआव लानानै फैखांनायनि उनाव जोंबो खोनानो मोनबाय, जों होसोलांबाय उदालगुरि कर्टआव। बे समाव थिग 4था कर्ट बन्द जाबाय, मानसिया कर्टआव गैला, जेलाव हरबाय होनना बुंबाय। जेलावबो जों होसोलांबाय, बेयावबो मोनाहैनायखाय दायो लोगो हमनायनि माबा गैला, सम गैला, नोंसोरो गाबोन फुंनि 10टायाव फैदो होनना बुंबाय। अब्लानिया जों सोंबाय बेयाव जोंनि आर्मि चिफ एम बाथा बिथांखौ बेयाव लाबोदोंना लाबोआखै होननानै। बिसोर रोखायै बुंबाय लाबोदों, जों सिनायदों, दङ, सिन्था खालामना नोंसोर गाबोन 10टायाव फैदो होनना बुंबाय। बिदि होननायलाय जोङो गिदिंनानै फैफिनबाय। अखानायै जोङो फुंनि 10टासोआव जोङो आर्मि चिफ एम बाथा बिथांखौ लोगो हमनानै जों सावरायबाय। बिथाङा रोखायै बे खोथाखौनो बुंदों, आंखौ दिनै बिजेपियाव जइन जानो होदोंमोन, आंलाय मानो जइन जानो हानो? नंगौ, बे खोथाखौ रोखायै बुंबाय। आरो नैबे जिथु दावहारु सिखाव बिथाङा बै एम बाथा आर्मि चिफ बिथांनि उन्दुनाय बिसनायाव खाथियाव थांनानै रोखायै बुंना लाहैदों जाहैबाय, आं नोंखौ बेबायदि बुंनो गोसो गैयामोन सार, दिनै आंखौ बेबायदि ओरै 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 बुंनो होबाय, बेनिखायनो आं नोंखौ बुंनो गोनां जाबाय। बे खोथाखौ स्पस्त बुंना लादों जाहैबाय बै दावहारुआ एम बाथा बिथांनि सिगाङाव। बेवहाय जों बुजि मोनबाय आरोखि बे बिदिबा बुस्थुआ गासिबो प्रि प्लान। दिनै जों बेखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों। दिनै अब्ला जोंखौबो बे आफादखौ NLFB आफादखौ बेबायदिनो षडयन्त्र खालामनानै फोजोबनायनि लामायाव लांदों नामा? जेब्लानाखि बै NDFB नि समाव BTR accord जायैनि सिगां सिगां रन्जन दैमारि सारखौ जेलाव सोनानै दोनहैदोंमोन। औ, बिनि उननिफ्राय मोनथाम मोनब्रै आफादखौ जमा खालामनानै BTR बायदियाव जोंखौ सुक्ति खालामहोबाय। थिग बेबायदिनो जोंनि NLFB आफादखौबो दिनै एम बाथा आर्मि चिफ बिथां दैदेनगिरिखौबो जेलाव सोनानै जोंनि नैबे NLFB आफादखौ बिदिनो षडयन्त्र खालामनानै फोजोबनायनि लामायाव लाबोदों होननानै जों बुजि मोनदों आरो। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरनियाव मोनसे खावलायहरनो सानदों, रायजो राजायाबो नैबे फैबाय थानाय समफोराव सांग्राङै खौसेयै गसंनो थाखाय बा रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय जादों आरोखि। नोंथांमोना गासैबो खोनाबाय जानांगौ बिथां बिसुखां भाइस प्रेसिडेन्ट NLFB आफादनि बिथांजों आं दान्दिसे माखासे खोथाखौ सोंहरदोंमोन। बिथाङा बुंहरदों जे बिथांनि कय एकथा बाथ्रायाखौ हयथ'बा नोंथांमोना खोनाजोब्बाय जानांगौ। आं बारा गोलाव खालाम सानाखै, बेवहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।